गोदो सनितपुर डिस्ट्रिक्टमोन दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बिथांमोना गफुर हालामनिफ्राय सफैनो हादों थ' बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जे फोसावदिं मिलाव बिथांमोना बाहागो लाफैदों थ' बिथांमोनजों मोगा-मोगि बे बिसायख'थिनि सोमोन्दै सोंनि आं बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव मावफाबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि हारिमुनि आथारि बिथांनिफ्राय सिगां आं बिबुंथि लाग्रोनि बिथाङा मुंखौ सिगां खिन्थाग्रोनो हागोन अन्नानै। खुलुमबाय, आंनि मुङा रोमै रोमै बसुमतारी। आं गहपुरनि बिश्वनाथ जिल्ला, आंनि गामिया आलुपारा आरो लास्ट जोंना डिस्ट्रिक्ट बाउन्डारि हिसाबै लखिमपुर सिमुगुरिजोंनो नांजाबनाय। आंनि परिचया बेनो, सिनायथिया। थ' बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव जे गिदिंनानै मेलाव बाहागो लानानै माबादि अनुभब खालामदों? आङो नैबे फोसावदिं मेलाव मोननैल' जिल्लायाव बाहागो लादों। उदालगुरियाव आङो 12-13थासो आङो प्रग्राम गादों आरो नैबेवहायबो बेबायदिनो जाबाय निस्सय मोनब्रैसो समस्ति, हजोंबो आङो मोनब्रैसो समस्तिखौनो आं गादों। दा आं जि समस्तिखौ आं गादों आं बेवहाय बुजिनाय बायदिब्ला आं रोखा जादों, आं नुदों रायजोनि हेफाजाबखौ मददखौ नुदों, आङो भटखौ होगोना कनफार्म जानानै दं। दा आं जेराव गादों बे मोनब्रै 8था समस्तिया रोखाखा, खाथांखा आरो बिनि अनगायैबो आङो टेलिफनजों रायज्लायनाय बायदिब्ला फ्राय समस्तियावनो माने देरहानायखौ रोखा बायदि मोनबाय। आं 30-35था समस्तियावनो देरहागोनखौ आङो आसा खालामनानै दं दा। आदसा, जोंहा आगुनि बारग' बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बुंदों जे बिटिआरआव जेबो गैया आरो नोंथांमोनसिम सिमा बाराया होनदों। दा नोंथांमोना जे बिटिआर जे बिसायख'थियाव बाहागो लाफैदों, माबा थांखि दं नामा? माबा मोनसे नोंथांमोननिफ्राय बेनिफ्राय बाहागो लादों? बेखौनो आङो मोजां रोखा बुजिदों। आं बिनिखायनो बुंनो लुबैदों दा बे खारनावनो जोङो बिपिएफनो भट होनो नाङा। खारन बिथाङा बुंबाय थादों माने नैबे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आरो बेखौ सुक्तिखौ रुपायन खालामा आरो जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जिहेतु हाबनो थांगासिनो दङ आरो लोगोसे लखिमपुरनि मोनसे पार्ट सिमुगुरियाबो हाबनो थांगासिनो दङ। बे हाबनायखौ बिथाङा लुबैयाखै, मानोना दानि बिटिसिनि जि सिमा 5/2 बे 5/2नि 1 इन्सि सिमाबो बारायहोनो नागिराखै बिथाङा आरो भटनि बे बिटिआरनि जि एकर्ड बेखौनो बे मानिया होनना बुंदों, सुक्तिखौ रुपायन खालामा होनना बुंदों आरो बे सुक्तिखौ बिथाङा डास्टबिनाव गाहरगोन होनना बुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद खैफोद। आं बिनिखायनो बिटिसिनि रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों, जों बे खेबाव जिहेतु सिमाया जोंना बारायनो थांगासिनो दङ, सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुरनि मोनसे पार्टआबो हाबनो थांगासिनो दङ। बे बेलायाव जोङो बर' जाथिनि सात्रनि थाखाय बे ओनसोलनि, बे बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ इउपिपिएलआव भट होनो थाखाय आं खावलायो। नङाब्ला बे सुक्तिया जुदि रुपायन जायाब्ला जोंहा हाबनायनि खुनु सम्भाबना गैया। बेनिखायनो आं बे जोंनि थाखाय अति गुरुत्तपुर्ण खोथा। दा जोङो नांगोल जुंगाल गासैबो गारजोबनानै फैनानै गासैबो फैजोबनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै प्रमद बर'खौ देरहासार खालामनो थाखाय आं खावलायदों दा। नङाब्ला जोंनि भबिष्यतआ सिमुलगुरिसिम सहैनांगौआ बे खोमसि जानानै दङ। नोंथांनि मुङा? आंनि मुङा स्टेफान बसुमतारी। आदसा, नोंथाङा उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेरायदों ना? नंगौ। आदसा, बेयाव बेरायनानै बिपिएफनिफ्राय बेसेबां भट मोनगोन बादि आसा खालामो नोंथाङा? बिपिएफनिफ्राय जोङो फ्राय जिनाखि समस्तिफ्राव जोङो बेरायदों, जोंनि इउपिपिएल दोलोआ जथेस्थ' जोङो देरहानाया खाथांसै आरो 30निफ्राय 35 सिटआ जोङो देरहागोन आरो बे बाराव जोङो इउपिपिएल दोलोआ गभर्नमेन्ट दागोन, बेयो 100%। बिपिएफआ बेसेबां टिकेट लानानै देरहागोन? बिपिएफखौसो जोङो माने देरहानाय समस्तिखौ जों नुनो मोनाखै। जिहेतु जोङो प्रेक्टिकेलि गावनो बेरायदों, जोंनो गावनो प्रसार अभियान सालायदों। बिपिएफआ बबे जायगायाव देरहागोन जोङो खिन्थु मोनसेबो समस्तिखौ नुनो मोननाय जायाखै। नोंथांनि मुङा? आंनि मुङा भुबन कुमार मुसाहारि। आङो बेसिकेलि गहपुरनिफ्राय
नोंथाङा जे BTR सरकारखौ सोर बिजाब माबाया पार्टिया सरकार सालायगोन होननानै सानो? बेखौथ' सन्देह खालामनांगौ गोनांनिथ' बाथ्रायानो फैला दानि नैबे दिनैसिमहालागै बियो UPPLआनो देरहानायनि खाथां जाखाबाय। जों प्रेक्टिकेलि नुबोदोंना, जों उदालगुरिनिफ्राय हाबनानै दिनै क'क्राझारसिम मोनफैबाय। बे क'क्राझारसिम जोङो जि रायजोफोरखौ लोगो हमनानै मोनथिबाय आरो गुबुन हारि माहारिफोरखौबो लोगो हमनानै मोनथिबाय। बेयावथ' सन्देह खालामनांगौनि बाथ्रायानो गैया। माने हिउज मेक्सिमाम नाम्बारजों जोङो देरहानाय खोथाया खाथां जाखाबाय। बेयाव आंनि नुनायावथ' 30निफ्राय 35आथ' मोनखाथारसिगोन जोङो। बेयाव जों जेसेबां नुदों UPPLनि माबा केम्पेइन खालामनानै, बेयाव BPFनिखौ मोनसेबो देरहागोनखौथ' नुहुरखायाखिसै जोङो। नंखायनो रायजोफ्रा बेयाव सन्देह खालामनांला। बेयाव एबारनि सरकारा UPPLनि जाखासिगोन। गोजोन्थों। नोंथांनि मुङा? आंनि मुङा दिलीप बसुमतारी। आं बिसनाथ डिस्ट्रिक्टनि बिसनाथ सारिआलि भिमाजुलिनि। आदसा, नोंथाङा जे BTR इलेक्सनाव बेरायफैनानै गुबुन दलखौ लानानै सरकार सालायगोन बादि सानो? आं एक्सुवेलि दिनैनि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जिथुनाखि थांनाय जानुवारि 27 तारिखआव जानाय जिथुनाखि सुक्ति BTR, बै दफाफोरनि सार्थआव आरो लोगोसे बर' जाथिखौ मोनसे मोजां लामायाव लांनायनि सार्थआवसो आं दिनै नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै रायजोफोरजों मत बिनिमय खालामफैदों। दिनै आंनि नोजोराव दिनैनि दिनावहाय जिथुनाखि थांनाय 17 बोसोराव सालायनाय BPF सरकारखौ जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा आंगायबाय। बेनिखायनो परिबर्तनखौ नागिरनानै जिथुनाखि रायजो राजाफ्रा जिबायदियै लोम लोमैनो गोसो गोरबो होसारनानै UPP दोलोआव मेल मिथिङाव जिबायदि नुजादों, आंहा बेयाव सन्देह खालामनो गोनां गैला जे फैगोन जिथुनाखि UPPL सरकारानो सरकार दागोनखौ आङो रोखा जाबाय। साबायखर। आरो फंसे सोंबावनि, दा बिसायख'थि मेलाव बाहागो लानायाव जे सुबुंफ्रा, पाब्लिकफ्रा माबादि मत बुंदों आरो माबादि नोंथाङा अनुभब खालामदों? आङो दा बर्थमान जिहेतु क'क्राझाराव दङ, क'क्राझारनिखौल' आं खोन्थानोसै। क'क्राझारनि रायजो राजाखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो बयबो गोसो मोदोम जिउ होसारनानै फैदों मिटिङाव आरो बयबो समर्थन होदों। आं जेराव जेराव बिबुंथि लाखिदों बेवहाय माने रायजोफोरनि गोजोननायखौ आं नुदों आरो बिथांमोना रोखा जाखादों गावसोरबो आरो आंबो रोखा जादों। लोंहोर बिसेसकै नैबे मा होनो सबायझारनि मिटिं ओमफ्राय नैबे हलथुगावना मा होनो, बे मोननै मिटिङा खोब गुरुत्तपुर्ण। बे हाग्रामानि समस्ति, बेवहायथ' बुंनो थाङोब्ला हाग्रामाया गांबेसे भट मोनबावगोन आसि बिजौ साननो हासिगोन। मिथिखाबाय, रोखा जाखाबाय। रायजो राजानि एकदम गिदिर मोनसे क'पारेसना फैबाय, देरहागोना रोखा जाखाबाय। हाग्रामानि समस्तियानो, बे हाग्रामा समस्तिया देबरगाव समस्तियाव जेनसिगोन, बे रोखा जाखाबाय। आरो बाखि जेसेबां माने समस्ति आं गिदिंदों दा, बिपुल भटआवनो देरहानो थांगासिनो दं दा। साबायखर थाबाय। बिदिबा नोंथांमोना सिमा बारायनायखौ आसा खालामनानै जे दिनै BTRनि इलेक्सनाव बाहागो लाफैदों, निस्सय नोंथांमोननि सिमाङा जाफुंगोन आरो जे UPPL सरकार जाफुंनानै सिमा बारायनाया रोखा होननानै नोंथांमोना बुंबाय, निस्सय जाफुंगोन। इसोराबो नायगोन नोंथांमोनखौ। आनान गसाया। थ' साबायखर थाबाय, गोजोननाय थाबाय, गोजोन्थों।